हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि BIKGK इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि स्ट'रिया जाबाय बिबाजै बिबनां आथोन गोरोबलायनाय स्ट'रि। लोगोफोर, थौदो बिदिब्ला स्ट'रिखौ जागायनोसै। बिनि मुङा दीपक। बिनि बैसोआ दायो 24 बोसोर आरो बियो नुनायावबो जोबोर समायनामोन। बे स्ट'रिया बै समनि जेब्ला बियो बिदानि हाबानि थाखाय न'आव थांदोंमोन आरो बिनि बिबाजैया बिसानि नखराव हाबा जाना थाफैनाया सानब्रैल' जाफैबायमोन। सानब्रैसोनि उनाव बिबाजैनि नखरनिफ्राय बिबाजैखौ लांनो बिसानि नखरनिफ्राय आलासिफोर फैदोंमोन। बिथांमोना मोनाबिलि समाव फैदोंमोन आरो बिनि अखानायै बिबाजैखौ बिसानि न'आव लांनाय खोथामोन। बेनिखायनो बियो बै मोनाबिलि समाव न'नि सात सायाव थांनानै जना दोंहैयोमोन। थिग बे समावनो सात साथिंजाय सोरबा फैबाय थानाय आथिंनि साउन्ड खोनानो मोनो। बियो उनथिंजाय नायहरनायाव बिसानि बिबाजै गोदानखौ साथिंजाय उथिबोनाय नुयो। अब्ला बियो बुंनायसै, बाजै, नों बेवहाय? अब्ला बिबाजैया बुङो, नाथाय नों बे सात सायाव हारसिंनो मा खालामबाय दं? अब्ला बियो बुंनायसै, बाजै, आं बेवहाय हारसिंनो जनानै सानगासिनो दंमोन जे आंनि सुथि लानायफोरा माब्ला जोबनानैनो थांखो आं मिथिनानैनो मोनासै। आरो नोंथाङाबो गाबोन फुंबिलियावनो नोंथांनि न'सिम थांगोन होनना आं मिथिना मोनदों। अब्ला बिबाजैया बुंनायसै, नंगौ, नाथाय आं नोंखौ जोबोर मिस खालामगोन। अब्ला बियो बिबाजैखौ सोंफिननायसै, बाजै, नों बिदि मानो बुंखो? बिबाजैया बुंनायसै, नों आंजों लोगोसे खोथा रायज्लायबाय थादोंमोन, आंखौ बरिं जाहोआखैमोन आरो आंखौ नों जोबोर मिनिहोबाय थायोमोन, बेनिखायनो। दीपकआ बुंफिननायसै, बियावलाय मा जाखो बाजै? जेबो नङा दे, आं नोंजों फनाव रायज्लायगोन। जागोन ना बाजै होनना बियो बिबाजैखौ बुंनायसै। बिबाजैया बुङो, नोंखौ आं हारसिङै थानाय नुब्ला आंहा गोसोआ जोबोर दुखु मोनो। बिदि बुंनायाव दीपकआ बुङो, नाथाय मानो बाजै? बिबाजैया बुंनायसै, नोंखौ जोबोर अनथावथाव नुयो, नों जोबोर मोजां, बेनिखायनो आं बुंदों। बिदि बुंनायाव दीपकआ बिबाजैखौ बुङो, प्लिज बाजै, फाल्थु दा खालाम। बिबाजैया बुङो, फै, न' सिङाव फै, आलासिफोरजों दसे सम जफै, गोसोखौ स्रां मोनगोन। दीपकआ बुंनायसै, नङा बाजै, आंहा दिनै गोसोआनो गैया रावजोंबो रायज्लायनो जफानो। अब्ला बिबाजैया बुङो, आच्छा, जागोन दे, अब्ला आंनो खोन्थासुन, नोंहा सोरबाफोर गोसो थोनाय दं नामा? बै खोथाखौ खोनानानै दीपकआ आसरित मोनदोंमोन आरो दसे सम सानहाबदोंमोन। दसे सम सानहाबखांनानै बियो बिबाजैखौ बुङो, नङा बाजै, आंहा रावबो गोसो थोनाय गैया। बिसोर सानैबो गोबां सम जनानै खोथा रायज्लायो। बिनि उनाव हरनि ओंखाम जानो थाखाय न' सिङाव हाबफैयो। ओंखाम जाखांनानै दीपकआ गावनि रुमाव उन्दुनो थांनायसै। दिनै दीपकनि बिदाया बिसानि सोरबा आलासिनि नखराव हाबानि ओंखाम जानो थाखाय थांदोंमोन। बेनिखायनो बियो हराव गिदिंना फैफिननो हायासै। दीपकआ दसे समनि उनाव उन्दुलांनायसै। दसे समनि उनाव सोरबा बिनि खर'आव दांनानै बिलिरबाय थानाय हमदांना मोनो आरो लोगो लोगो जेब्ला बिनि मेगना गेवो अब्ला बियो आसरित जायो, मानोना बिबाजैया बिनि सेरावनो बैसाङाव जनानै बिनि खर'खौ बिलिरबाय दंमोन। अब्ला दीपकआ बिबाजैखौ लोगो लोगो बुंनायसै, बाजै, नों बेवहाय? सोरबा नुफैब्ला बेसेबा गिदिर खौरां जागोन बाजै, प्लिज बाजै, नों रुमाव थांफिन। बिबाजैनि बैसोआ फ्राय 23 बोसोरसो जागोन। अब्ला बिबाजैया बुङो, नों सात सायाव खोथा फोरमायनायफोरखौ आंनि गोसोआव बेरखांफैबाय दंमोन। बेनिखायनो आं सानदोंमोन जे नोंजों दसे सम आरोबाव रायज्लायबावनि होननानै। नाथाय जेब्ला आं नोंनि रुमाव हाबफैयो अब्ला नों उन्दुनानैनो दंमोन। बेनिखायनो आं जेबो बुङालासै नोंनि खर'आव बिलिरबाय दंमोन। बिदि बुंनानै बिबाजैया आरोबाव बिनि खर'आव अननानै आखाइ बिलिरबावनो हमो आरो गावनि आखाइ फारसेखौ बिनि गुस्थियाव होयो। दीपकआ बिबाजैनि आसिखौ ज्रिद अरनानै होयो। बिबाजैया गाबख्र'खाङो। बिबाजैया बुङो, नों जोबोर दुस्त'। जेब्ला आं नोंखौ बिदि खालामगोन अब्ला नों गाबनोल'सो नाङा खिन्थु। अब्लानिया दीपकआ बुंनायसै, जागोन दे खालाम, नोंथांखौ सोर हमथादों? बिनि उनाव बिबाजैया बुंनायसै, आंबो दिनै नोंजों लोगोसे उन्दुफानो लुबैदों।
बिदि बुंनायाव दीपकआ आसरित जादोंमोन। दीपकआ बुङो, नङा बाजै, नों आंजों उन्दुफानो नाङा। मानोना आंहा मोनसे हुदा दं। आं उन्दुनाय समाव थर थाया। आं आथिं आखाइफोरखौ मोदोमफोराव हरलाफ्लाङो। बबा आं नोंनि सायावबो हरलाफ्लांबा मा जागोन? अब्लानिया बिबाजैया बुङो, जेबो खोथा गैया, आंबो बेबायदिनो उन्दुखायो। बिनि उनाव बिबाजैया बुंबावो, नों उन्दुबाय थाथ', आं दसे उनावनो आंनि गाननाय जिखौ सोलायनानै फैगासिनो दं। दसे उनावनो बियो गोजा गाबनि नाइटि गाननानै बिनि रुमाव हाबफैयो। बै नाइटि गाननायजों बिबाजैखौ जोबोर समायना नुदोंमोन। बेखौ नुनानै बियो जोबोर फाग्ला बायदि मोनदोंमोन आरो बिनि फारसे नायहरफ्लांबाय दंमोन। बिनि उनाव बिबाजैया बिनि सेराव बैसाङाव जफैयो। बिनि उनाव बिसोरो गोबां सम माबा माबि खोथा रायज्लायनो हमो। बिदिनो बिसोर सानैजों रायज्लायै रायज्लायै हरनि 12 बाजिलांबायमोन। माब्ला हरनि 12 बाजिखौ बिसोर हमनानो मोनासै। बिनि उनाव बिबाजैया लासैनो बिनि आखाइखौ गावनि आखाइ फारसेजों हमहरो आरो फारसे आखाइजों बिनि खावलायाव खानाय बिलाइयाव लासै लासै बिलिरहरो। दीपकआ लाजिदोंमोन। लाजिनानैनो बियो बिबाजैजों नोजोर मिलायनो हायाखैमोन। नाथाय बिबाजैया दीपकखौ खावलायाव हमनानै बिखौ गावनि खुगासिम बोना लाबोयो। बियो गावनि गुस्थिजों बिनि गुस्थिखौ फोनांजाबनो हमो। बिसोर सानैबो गुस्थिजों गुस्थि बेसेबा खुदुमलायनो हमो। दीपकनि सोलेरा बोरैबा मोनजोबदोंमोन। बिनि गासै सोलेरानो गुदुं जाजोबदोंमोन, जेरै कारेन्ट नांनाय बायदि मोनदोंमोन। गुस्थिजों गुस्थि खुदुमै खुदुमैनो बिबाजैया गावनि आखाइजों बिनि गोदोनानिफ्राय बिखा गेजेरजों सिंथिंजाय लासै लासै बिलिरबोनो हमो। बिलिरै बिलिरै बियो लासैनो दीपकनि आथोन देन्थाखौबो दांनो हमो, बिलिरनो हमो। दीपकआ थानो हाया जालांबायमोन। बिनि गासै देहायानो अर नांनाय बायदि जालांजोबबायमोन। बिबाजैया दीपकनि हाफपेन्टखौ लासैनो फुनो हमो आरो फुनानै दीपकनि आथोन देन्थाखौ खुदुमनो हमो। खुदुमनायावनो दीपकनि देन्थाया ओरैबायदि थेंगायो जे बियो थानो हाया जालांबायमोन। बिनि उनाव बिबाजैया गावनो गावनि गाननाय जिखौ फुनो हमो। दीपकआ बिबाजैनि लंथं सोलेरखौ नुनानै जावलिया जायो। बियो बिबाजैनि थाइनै आपेलखौ बिलिरहरो, दांनो हमो, गावनि खुगाजों खुदुमनो हमो, जानो हमो। बिनि उनाव बिबाजैया गाव बैसाङाव उन्दुनानै दीपकखौ गावनि सायाव उन्दुनो होयो। बिनि उनाव बिसोर सानैबो फ्राय 30 मिनिटसो आथोन गोरोबलायो। बिसोर सानैबो जोबोर गोजोननाय मोनदोंमोन। आथोन गोरोबलायखांनानै बिबाजैया दीपकनिथिंजाय नायनानै स्राय मिनिहरो आरो दीपकखौ खावलायाव खुदुमनानै गाव थानाय रुमाव थांनानै उन्दुहैनायसै। बिनि अखानायै बिसोर फुंहराव उथिनानै जमायै आलासि उलासि लोगो नांनानै साहा लोङो। बिनि उनाव जाखां लोंखां बिबाजैया गावनि बिमा बिफाजों गावसानि न'आव थांनायसै। दायो दीपकआ जेब्लानो सुटि मोननानै न'आव फैयो अब्लानो बिबाजैजों आथोन गोरोबलायो। बिबाजैयाबो जेब्लानो खाबु मोनो अब्लानो दीपकनो होयो। अब्ला लोगोफोर, दिनैनि स्ट'रिया एसेनोसै। लोगोफोर, स्ट'रिखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। गोजोन्थों।